लोगोफोर वेलकाम बैक टू प्रान्जल बर यूट्यूब चैनल दिनैनि भिडिअ जाहैबाय आं दिनैहाय अनासि फिथा बनायगोन ना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै संजायबाय आं दायो दै होगोन गाइस दिनै दै आं मिक्स खालामगोन बेखौ आं दायो गुल गुल खालामगोन ना गाइस नायबाय था भिडिअखौ दैया दुंबाय आं दायो बेयाव थाव होनोसै थाव होबाय आङो दायो सेरलांबाय थानोसै ना गाइस फिथाया लारु लारु अनासि फिथा ना गाइस cute ka. दिनैनि भिडिअखौ मोजां नांनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन अके बाय बाय